Hi everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड' डिक्सनाव बयखौ बरायहरबाय। नै जोंहा आयंमोना माबा बिहामजो लायनो नागिरदों आंनो। जों लायनो नागिरदों। सोरगो फ्रि जानि। ओइ गथ'खौ एसे देखायनि र'। नै जोंना आजाया नै सोरांसार सदगियारि। हाहा। नै बिनि फंबाय बोरैलै? नै बे थेख्लानि आंजों भिडिअ' थाफाबाय थाखायो बियो जेब्लायबो। नै जोंना आइया गस्ला गानाखै बे आं भिडिअ' खालामाथाय बेना गस्लाल' गाना। ओमफ्राय नै फागिन ना फागिन? ओइ माला थांगोन नोंलाय रौथायाव? रौथानिसैलै जोंहा फागिना। सनु डायलग नै गखिगासिनो दं जोंना आइया। आखाइलाय मा लादों ओमफ्राय? बेबायदि फिसाखौ इसोर बायदि आंनि फिसा सानैया मालायनि फिसाफ्रा मालाय गैया आंनि फिसाफ्रा इसोर बायदि आं मारै मोनलांखो बुजिना फिसाखौलाय बोराय बायदि गथ'खौ आं मारै मोनलांखो माबायाव बिदिनो सोलियानो बे गाब्बाय मालाय नोंखौ सनमबियावनोलै मा लादों होनना सोंदोंब्रा नै जाहानावसो ओंखाम जाफैजोब्बाय नै सोरबा सोरबा नै बाजै आब' आयौ नै जा फागिना बरफ जादों नोंखौसो साहा खालामदोंब्रा आङो बुजिया आसि मोनालै थान्दा बरफसो जालाय जालाय दालाय खेवनानै जालाय आय गोलै जाबा आंबोलै गोलै जाबा आयै नै आजैयाबो जानो लुगैदोंमोन खोमा जोंहा सोरांसारा देनां देरबा जादै सोरांसार एकदम दावराव जारा जाबायना नै बिमाया नै ओंखामसो जागासिनो दं नै लायङा नै थान्दा बरफ जादों नै जोंना आरो आइया आबाजों नै हाथायाव थांनो नागिरदों थांद' अमा बेदरफ्रा सेरथाम सेरब्रै गाहाम लाबो थाब थाबनो माबे मा ओंख्रि आयु नामोन नै ना सुगा फारौआ नुवाखै आजा जों ना फारौआ नै देलाय जालाय देखायलाय दे याव माबा मोसा मोसा दे मोसालाय चाका चाका धिं धिं दे एक दुइ तिन आयु बोराय बुरि मोना मानसि दावराव आरो गायसाना नै लोगोफोर थालिर बिदां मोननै ओंखारनाय दङ फिथाइ एकदम राहां राहां जाथारबाय मोनसेयाथ' राखाबाय आरो नै बे बारा रायाखै आरो नै बे राबाय खिन्थु नै बेखौ साननै सानथामबा दानजासिगोन दाय दाननांसिगोनदां बानलुबो दं माथो गायाव नै गोलैबा सेस बानलु बोदोना गोलैजोबगोन माबाजोबगोन दालाय बायजोबगोन गनजों थुथाना दोन्दों नै गनजों थुथायाबोथ' मा लांखावै बायग्रबसिगौ नै बायग्रबहां जाबाय नै बेबो बायग्रबहां जाबाय नै फिथाइयाबो जा बरा बराखाना नै बिसोर थानायाव दानालां बिसोरो एकदम दोननायखौ नुबा एकदम जाफैबाय थागोन नैबे सासे बेथ' रौथानिसो र' गाबोन थांसिगोन ना मा थालिर होनोमोनथाय बेखौ जाहाजि ना मा होनोमोनथाय ट्रेनाव फानलाबायग्राया गोलाव गोलावनो जानो हादोंसो बर'खौ बे जायनो फार्स्ट जानो हायो बेनो मालायनिखौ सिख'नाय आरो आयु सन्दना अख्ला नायना जानो हादों माथो नोंना पाकेटखौसो जायो जानोनो आबैया नै आबैया नै नोंसिनाव बिदों बर'खौ होसिथारलाय मोसा दे नों हारसिङाव मोसा दे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 खर' गिदिं र' बिसोरो आयौ लांगाब गोलैबाय गैला हाखौ गोजौ गोजौ खुन्थिया हमथाबाय नालाय लाजिबायबो मानसिया थां नोंबो थांदो न'आव लोगोफोर आलामालासो जाबाय दिनैनि ब्लग भिडिअआ नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनो शेयार खालामनो लाइक खालामदा बायदो माने न'आव जेरै थायो बिदिनो बेखौनो आपल'ड खालामलाबायबाय आरो जेरै इन्टारेस्टिं जायो बेखौनो आपल'ड खालामलाबायो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय